Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो प्रेक्टिसा मोजां खालामगासिनो दङ। गोबाव समनिफ्रायनो नेबाय थानाय आसाम पुलिस फाइनालि नोंथांमोननि आखायाव साख्रि फैगासिनो दङ। जायनो हार्ड वर्किं खालामदों एबा नोंथांमोना नाजाथाबगासिनो दङ नोंथांमोननि साख्रिया जागोन। बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय। बारा टाइम गैला नोंथांमोना गोबांथार साख्रि फैगासिनो दं नोंथांमोननि आखायाव। बेनो जाबाय एडिआरि एग्जाम सानदेआव जागोन आरो बेयाव नोंथांमोना होदो लोगोसे बे जोबनाय लोगो नोंथांमोननि आरोबाव आसाम पुलिस माने दासान्दि इन्टारभिउआ लारि फैगासिनो दङ आसाम स्टेटनि प्लास बिटिसिनि आरो लोगोसे आसाम पुलिसनि साख्रि। दा बे भिडिअआ एसे नोंथांमोना आलादा मोनगोन। बेनो जाबाय मटिभेसन टाइपनि जागोन जे नोंथांमोना गोबांथार कमेन्ट्स खालामो ना जे नोंथांमोना काट अफ बेसेबां थांमारगोन आरो काट अफ गागोन नामा। स' बेनि सायाव डिसकास खालामगोन। दा बेनिफ्राय चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा जोङो SLPRBनि अफिसियेल साइटआव फैखाबाय। स' बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना दा बावैनो एडिआरि एग्जाम जोबनाय लोगोनो नोंथांमोना आसाम पुलिसनि अफिसियेल नटिसखौ बेयावनो मोनसिगोन। स' दासिम बेयाव पाब्लिश खालामथ'वाखै नाथाय रिलिया 3 अक्ट'बराव जासिगोन। बे 100% जाखासिगोन मानोना माखासे नटिसखौ नोंथांमोना मोनबाय जानांगौ ABUB कनस्टेबलाव प्लास APRO आरो लोगोसे ड्राइभार पस्टआबो कम्बाइन रिलिज जागोन। नाथाय माखासे जायगाया चेन्ज जादों देग्लाय। नोंथांमोना ओरैबायदि मोनदों जे जिल्लाखौहाय मोननै मोनथाम मोनदोंना दा बोरै काट अफ लागोन बेनि सायाव खायसे कनफिउज जागासिनो दङ। स' बेखौबो कभार खालामगोन। दा बेखायनो जों बे नटिसखौ नायोबा नोंथांमोना मोनदों जे गासै 20 सेन्टारावल' फिजिकेल टेस्टखौ कन्डाक्ट खालामगोन। दा बेनिफ्राय मोननै मोनथाम नोंथांमोना मोनदों हमना ला बाक्सा नोंथांमोना मोनदों हमना ला जास्ट एग्जाम्पल बाक्साजों तामुलपुरा। स' नोंथांमोना बाक्सायाव थांनांगोन आरो माने बाक्सायाव जागोन आरो थिग बेबादिनो उदालगुरि फिल्डआव डिसि ग्राउन्डआव जायोमोन सिगाङाव बेयाव जाला एबार मा खालामखो जे पुलिस रिजार्भआव जासिगोन। अके बेनो जाबाय नोंथांमोननिया टटेल पस्टआ 3045 बेनिफ्राय 2% आरोबाव XNDB रिजार्भेसन दङ। स' बिथांमोनाबो इन्टारभिउखौ होनांगोन आरो बे इन्टारभिउआ 3 अक्ट'बराव जासिगोन। नोंथांमोना आरो एडमिटआव गासैबो डिटेल्स मोनगोन 23 सेप्तेम्बराव नोंथांमोना 20टा सेन्टारावल' जागोन। स' बेखायनो उदालगुरिजों दरंजों मोनसे जागोन। नाथाय काट अफआ बे नङा जे समान थांगोन नङा काट अफआ एक्सट्रा थांखागोन। स' बेखायनो फिजिकेल टेस्टआव जास्ट मोजां होदो नोंथांमोना पुलिस रिजार्भ फिल्डआव जागोन SP अफिस खाथियाव दङ बरनगाव बेयावसो थांनांसिगोन। अके थ' खायसे मोनथिखागौ जानांगौ लकेला नाथाय दरंना नोंथांमोना बरनगाव फैनांगोन। अके SP अफिस खाथियाव। स' बेनिफ्राय काट अफनि सायाव गोबांथार माने कमेन्ट्स खालामो। दा मोनसेल' बाथ्रा बुंगोन आं नोंथांमोननि प्रेक्टिसा गासैबो मोजांनिफ्राय मोजां खालामखादों। अके स' नोंथांमोना खालामखादों आरो टेनसन दाजा नोंथांमोना क्वालिफाइड जाखागोन 100% क्वालिफाइड जागोन। मात्र नोंथांमोना मा बे कम्बाइन रिलियाव जेब्ला खारोना अब्ला जेबो नार्भास जानाङा। बेयाव जास्ट नोंथांमोना क्वालिफाइड खालामनो नाजाथार। काट अफआ उननि बाथ्रा। स' माब्लाबा खम काट अफ थाङो मानोना खाफालनि खोथाबो थायो। स' बेखायनो जास्ट क्वालिफाइड खालाम बेनिफ्राय फिजिकेल टेस्टखौ जेने थेनेबाबो नोंथांमोना पास खालाम उननिया उननि जागोन। थ' बेखायनो 40नि गेजेर UBआव स' गैयाबाबो नोंथांमोना 33 लानो हायोबा सेफ जन थानाय चान्सखौ मोनदों आरो। अके देन 60नि गेजेराव 52 एबा 53 नोंथांमोना मोनोब्ला मोजां। बेयाव आं गासैबो कास्टखौ लादों बेयाव ST SC लायाखै अभारअल लादों। थिग बेबादिनो नोंथांमोननि ड्राइभार पस्टआव 30 एबा 31 नोंथांमोना मोनबाबो जथेस्थ'। देन बेनिफ्राय APRO नोंथांमोना 31 अके हमना ला जास्ट एग्जाम्पल 31 आरो 32 स' नोंथांमोना मोनबाबो जथेस्थ'। थ' जियानो जा बे उननि बाथ्रा जास्ट नोंथांमोना क्वालिफाइड खालाम जेबो नार्भास जानाङा। जेब्ला समजों लोगोसे गासिबो जुदि गोरोबोबा नोंथांमोना रिटेन एग्जाम होनो मोनगोन। बेनो जाबाय 50 नाम्बार। बेनिफ्राय कामान्ड' लेभेलाव माब्ला एडमिट मोनगोन मानोना गोबांथार कमेन्ट्स खालामो कामान्ड' लेभेलाव। दा मोनसे एनालाइज खालामो नोंथांमोना मोनदों जे जोंहा 80 नाम्बाराव बेसेबां थांगोन बायदि बे उननि बाथ्रा काट अफआ नाथाय डिसेम्बराव जानायनि बियो चान्सआ दङ। अके स' डिसेम्बर 1 सप्तानिफ्राय जानायनि चान्सआ दङ मानोना जोंनि ABUB कनस्टेबलानो अक्ट'बराव जागोन नालाय बेखायनो नभेम्बर खाथिसिम मोनहैगोन। थिग बेबादिनो नभेम्बराव आरोबाव इलेक्सन जागोन जेब्ला अब्ला नोंथांमोना डिसेम्बर 1 सप्तायाव कामान्ड'आव नोंथांमोना रिलि होनो मोननायनि चान्सआ बारा दङ आरो। स' बिनि सिगां जाबोदों मोजां नाथाय नुहुराखै आरो डिसेम्बराव जानायनि चान्सखौहाय मेक्सिमाम नुहुरदों। दा जियानो जा नोंथांमोना काट अफखौ टेनसन दाला खालि नोंथांमोना क्वालिफाइड खालाम मानोना गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोना गोबांथार माने नाजागासिनो दङ। दा फाइनालि रिलिया फैगासिनो दङ। थ' नोंथांमोना गुबुननि बाथ्राखौ दाला जास्ट क्वालिफाइड खालाम बेनिफ्राय नोंथांमोना उननिया उननि जागोन। काट अफआ माब्लाबा समावहाय खमबो थाङो आरो माब्लाबा समाव बारा थाङो बेखौ जों दायो बुंथ'नो हाया। जास्ट एनालाइज खालामनानैसो नोंथांमोना काट अफखौहाय दिहुननाय जादों।